समाव जोंनि Aronai SHG Handloom क्लास्टार नायगाव बेवहाय नुजानो हानाय जोंजों लेंहरजानाय मानजानाय जोंनि हान्डलुमनि सार आरो जोंनि प्रेसिडेन्ट चेयारमेन आरो जोंनि इउपिपिएल पार्टिनि प्रेसिडेन्ट आरो जोंनि बे जायगानि जि दाग्रा आइजो बिथांमोननिसिम गिबियाव गोदान बोसोरजों लोगोसे दिनै फुंबिलिनि आंनि फारसेनिफ्राय आरो नर्थ फाउन्डेसन ट्रास्टनिफ्राय बिथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। बे जेरैबायदि अपेनिं जानांगौमोन बियो सिस्टेमेटिक थाङाबाबो जोंनो जेनाखि ट्रेनिंखौ होथारनांगौ हिसाबै आफादाथ' मोनसे न'खौनो लानानै जोङो होनांगौ जानानै फैबाय। बे डिपार्टमेन्टनि जेनाखि दासिनाय आरो कम्पानिनि जेनाखि ट्रेनिं सेन्टार बेखौ बेखेवना होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बेवहाय मारै ट्रेनिं जागोन बिनि गथाय बुस्थुफोरखौ जों नोंसोरनिफ्रायबो सोंनाय फिननाय लागोन। दा मोनसे खामानि मावनो थाङोबा गासै बुस्थुआ क्लियार जानांगौ। गोसोआव माने माबा मोनसे डाउट लानानै खामानिखौ मावना मास्टार फैखाबाय बे गस्ला गांसे होनायजों बिथांखौ बरायनानै लाबाय। बिथाङानो नोंथांमोननो साबायखर थाबाय आरो जोंजों दंफैयो जोंनि हेन्डलुम डिपार्टमेन्टनि इंस्पेक्टर सार मनजित कुमार ब्रह्म बिथाङा जोंजों दंफैयो। सारखौबो सिनायथि होनायनि थाखाय जोङो खावलायबाय आरो गांसे आर'नाइखौ जोङो बरायनानै लाबाय। सारखौ सिनायखायोआनो आरो जोंजों जोङो जोंनि कलेजनि बिसनेस सारजों बरायनानै Bodoland JSN Creation जोंनि बे गामिनि गथ'फोरा सारखौ जों नांबाय थाखागोन। दा जोङो आलासि सिनायथि होनायखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। दा बे ट्रेनिंनि सोमोन्दै आं एसे खोन्थानो नागिरदों। मिथि लानायनि सिगां बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशन खोनाबायना? बे अक्ट'बराव जानांगौ। माखासे सुबिदानिफ्राय अक्ट'बरावनो थांनाय 2022 अक्ट'बरावनो बे प्रग्रामआ मासनि गेजेराव जों दिन्थिथारनांगौ। मासखौ जों बारनांसिगोन बायदिसो जानांगौ। दा जोंनि खामानिया जाबाय ट्रेनिं होनाय। दा जोङो सोर होनना बुङोबा नर्थ इस्ट फाउन्डेसन ट्रास्ट। बे ट्रास्टआ इन्टार बिटिसिआव जेसेबां हेन्डलुम क्लास्टार जागोन बे क्लास्टाराव जोङो ट्रेनिंखौ होगोन। दा बुस्थुखौ बायनांगौआ बै माबानि थिकादारफोरनि जायफ्रा होनांगौ बिसोर होगोन। जोंनिया जाबाय नोंसोरखौ 45 डेज ट्रेनिं होनांगौ। बे ट्रेनिङाव जोंनि दाया जोंनि जायो। नोंथांमोना रोङाबा जोंनि दाय जागोन। जाबाय दा? आरो जेसेबां जोङो फोरोंनांगौ जोंनि साइडनिफ्राय जों फोरोंगोन। 45 डेज दिनैनिफ्राय जागायनानै फैनांगौआ नोंसिनि दायथ'। जुदि नोंसोर फैनायाव नोंसोर 20 जन मानसिया मेचिनखौ बोरै फिटिं खालामो, जेकारा गाज्रि जायोबा बोरै बानायो, बेवहाय टटेल 40तानि बारा जेकारखौ फिटिं खालामनाय जागोन। जाबाय? दा जोङो दिनैल' नङा नोंसोरखौ ट्रेनिं फोरोंनो फैनाया जोङो 2016-17निफ्रायनो जोङो जोंनि चिराङाव जायगा जों फोरोंनो थाखाय बेफोरबायदि सुबिदा मोनाखै जोंनि आइजोफ्रा। बे नेसनेल हाइवेनि सा ओनसोलनि रिजार्भ ओनसोलाव थाग्राफोरखौ जायगा थांनानै 25 दिन गाहामल' बिसोर ट्रेनिं मोनदों। दा बिसोरो फ्रियावनो ट्रेनिंखौ सोलोंनो मोनदों, खिन्थु निजे बायनानै न'आव बानायनांगौ। दा बिसोरो गोबां फैसा खामायो। जोंनिया
कन्टिनिउवासलि मान्थलि फोरोंबाय थाखायो गभर्नमेन्टआ जोंखौ थिननायलाय खैथा खुन्दुं जायो दानायाव खैथा खुन्दुं जायो गासैबो बुस्थुखौ भेलिडेसनखौ दिहुनजोबनानै बेयाव बेसेबां रेटआव फाननांगौ डिपार्टमेन्ट हिसाबै आं बुंगोन बे मोजां बाथ्राखौ फैगोन बाथ्रा दिनै बे दिनावनो फाउन्डेसन ट्रास्ट बिथांनि आरो दिनैनि बे जोंनि एलिफेन्ट प्रजेक्टआव मोनबोनो हानाय दिनै जोङो नाइगाव आरनाय हेन्डलुम क्लास्टार बेखौ हयथ' बिथांमोनहा बेखेवनानै होफैबाय नर्थ इस्ट फाउन्डेसन ट्रास्टनिफ्राय दा बेहाय जोंजोंनो माखासे आलासिफोर बाहागो लाफैदों आङो जोबोद मोजां मोनदों आङो बे गामिनिखा आसलथे दा आङो बाहाय बाहागो लाफानो मोननानै आङो गोजोननायबो मोनदों फारसे दा दिनै बे क्लास्टारखौ जोङो बोरै बाहाय मोनबोनाय जाखो हयथ' बेखौ एसे आगोलाव बिथांमोनहा बुंबाय हिसाबै जोंनाव मात्र 25ताल' बे सेन्टारखौ हयथ' होनाय जादों दा जों खाफाल गोनां हयथ' जोंनावबो फटबजरा हिसाबै जों मोननै जायगायाव मोननो हादों जे गासै बिटिसिआव मोन 25ल' बेबायदि क्लास्टार सेन्टारा बिनि गेजेराव जोंबो दिनै फटबजरा हिसाबै नाइगाव आरो बयनागुरि बाहाय जों बेखौ मोननो हादों थिग बे रोखोमनो गुबुन गुबुन जायगायाव हयथ' बिथांमोनहा अपेनिं खालामना होबाय ट्रेनिंआ अलरेडि स्टार्ट जागासिनो दङ दा जोंनावबो दिनै बे नाइगाव क्लास्टाराव बिथांमोनहा दिनै बेखेवनानै होफैबाय गोबां बिबुंथिगिरि बा जोंनि जायफोर एक्सपार्टफोर बे हेन्डलुम एन्ड